हेलौ मा खालामदों? मालै सिलबाराय माथो फनखौनो हरथारला नोङो मानो आंखौ रागा जोंदों ना मायो? मा बुंबावनो जायदों आइनि मबाइलखौ लानोनो गिग्रा जाबाय आं। हा मानोसि नोंसाया मा नोंखौ रायसियो नामा? रांखिनिथार नामा नोंसाया? है नङा बेफोरबायदि रांखिनि नङा नंनाया, थेवब्लाबो रागा एसे खरा रागा दंसाबो। माने मा बुंबावनो आरो आफाजों एसे नांज्लायनाय जादोंमोनलै, बेनि उनावनो मबाइलखौ आफानोबो दांनो होआ जाबायना, ओमफ्राय आंबो दांनो गिग्रा जाबाय दा। बेखौनो गिबाय आरो गावनि बिमानि मबाइलखौ लानोनो गिबाय आरो। आं हले जेबो गियाहाय बिमाखौ, उल्था आंसो रायो। आंजों आइया हाखाया। आं आइखौ जेबो बुंनो हायालै जायदं। इस माखौबा? औलै जायदं, नों जेरै नोंसा आइखौ रायोना, आं बेफोरबायदि फंसेबो रायनो हाया आइखौ। आं जुदि आइखौ फंसे मायबाफोर बुंना लाफ्लांबाबो दुखु मोनबाय थायोसो। हायालै आङो। रायना होनांगौलै बिसोरखौबो गेजेर गेजेर। थैद हामगौ नामा बेफोरबायदि बुंनो। आरो खोनासं, बिमाफोरा मायबा मोनसे बुंबाबो मोजांनि थाखायसो बुंखायो मिथिबाय। बिसोरो जेब्लायबो जोंफोरनि मोजांखौसो नागिरखायो। थेवब्लाबो आं रागा जोङोहाय जोंहानिखौ। मैथास्रि बिमाखौ रागा जोंसै आङो। ओइ जायदं, हामालाय मा बिमानि नामखौ सोरबा खारिनो हामगौ नामा? नोंखौ खथ' खस्थ' खालामनानै उन्दैनिफ्रायनो दाउदै रखम लानानै फेदेरबाय गोलाव खालामबाय। जों आइयाल' दाउदै रखम लानानै गिदिर गोलाव खालामदों नामा? बयबो खालामदों आरोहाय। जोंहा बिमायाथ' दा आंनो जेबोखौनो होनो हायाना। गारि भाराखौनो होनो हाया स्कुलाव थांबाथाय। खथ' खस्थ' आंसो मिन्थिगौलै सिलबाराय। फैसा थाबासो होगोन नोंसाया। नोंसायालाय अबाव फैसा मोनबाय थानो दे। नोंलाय माथो नोंसानि न'खरनि अबस्थाखौ मिन्थिखागौआनो, मिन्थिखानानैबालाय मानो नोंसा आइजों नोङो नांज्लायबाय थायो? साइकेल गंसे बिदों बेखौबो होआ। नङा अबेनिफ्राय साइकेल बायना होनो दे नोंसाया? जानोनो थोआ नोंसा। गावगायनि फिसाजोनोलाय होखानांगोन। आजिखालिनि जुगावलाय सोर थाबायना थाङो दे, आंल'सो थाङो खोमा। उफाय गैयाना, थेवब्लाबोथ' गेजेर गेजेर नोङो गारिजोंनो फैयोना। गेजेर माने बांसिनानो गारिजों फैग्रा जाबाय माथो। थेवब्लाबो जों आइया एकदम बिराद खेबसेथारलै। फैसा थाबाबो होनो नागिरा। खेबफ्रि नङा नोंसा आइया, खेबफ्रि नङा। फैसा थाबालाय मानो होआ दे, फैसा थाबा मानो होआ? नै आं लादोंमोन, माबा टाइम नायनो लादोंमोन आं दानि। टाइम नायदोंमोन। दे जायदं आइ फैबाय दोनथ'। नोंसायाबो दे आरो दे। बे सेलब्रानि बिमाखौ सैथारा आङो। सान्थि मथे सानसेबो रायज्लायनो होआ। आरो दा नै फिसालाया मबाइलखौनो लानो गिग्रा जाबायनो। आरो बेसेबा गोसोखांबाय थायो, रायज्लायनो लुबैबाय थायो, बिखाखौ ख्लाब ख्लाब मोनबाय थायो। बिमाया आरो बाल दिसटाब। खोब फिसालाया मबाइलखौ लाबाथाय मायबा जागोन दे, मायबा थांगोन बिनिया। आरो बे सेलब्रायाबो मानो एफा गिनांगौ? रायना होनांगौ बिमाखौ, रायना होनांगौ। गिनानै जेबो लाब गैया। बिमाफोरा बांद्राय दिन्थियो। रागासो जोंलाय लाङो आं मालाबा। आं गाबोन न'आव थांनो मोनगोन बेसेबा गोबावनि उनाव गाबोनसो न'आव थांनो मोनसिगोन। थांनो होननानै थांनायानो जायाखै। न'आव सप्तानैसो थाबोनांगोन र'। ओरैनोबाबो थांथाराखै, दिनै थाङैया बेसेबा गोबाव जाबाय। बांद्रायथ' गोबाव जायाखै, दिनै मास मोनथाम जाबाय। मास मोनथाम थाङैखौनो बेसेबा गोबाव थाङै रखम मोनदों आङो। गेबदां। मा जालायखो? गेबदां, आं गाबोन न'आव थांगोन। आइया आंखौ लिंहरगासिनो। ओमफ्राय नों आंखौ दोनहै दे। नोंबो थानो हागोन दे साननैसो। ओमफ्राय आङो सप्तानैसो थागोन दे। आंलाय मानो थांनांगौ? नोंहा हारसिं थांबानो जाबाय। मानो? नोंलाय मानो थाङा? थौना। नों दोनहैयाबा सोरथो दोनहैनो आंखौ? मानो बेफोरबायदि बुङो? थौना। नङा, न'आवलाय मानो थांनांगौ जालायखो आरो हा? ना लाइन मारिनो थांनो नागिरदों? आसल खोथाया जाहैबाय बेनो, नोङो लाइन मारिहैनो थांनो नागिरदों ना? निसाखौनो ओमफ्राय आंखौ लोगो लाफ्लाबाय आरो ना? जेनेबा नोङो सप्तानै थागोन होनदोंना, आंखौ सानसेबा साननै थानो होबाय, ओमफ्राय बै बाखि दिनखिनिखौ ओमफ्राय लाइन मारिबाय थासिगोन आरो ना नोङो? जेनेबा आंखौ मानो लोगो हमदों बेखौबो मिथिगौ आङो, होमबासो आङो सोग जानाय नङाना। गेबदां, नों आंखौ एथ'ब्ला बेफोरबायदि सानो? बे उदैखौ लानानै आं लाइन मारिनो थांगोन नामा? आं एसेबांबो पापि नङालै गेबदां। आंखौ नोङो एथ'ग्राब गाज्रि सानो? आगोलथ' सानोमोनानो। नों दा बे प्रेगनेन्ट टाइमावबो आंखौ सानो? मानो साना? मा प्रेगनेन्टबा लाइन मारिनो हाया नामा? हा? ओइथालिफोरालाय प्रेगनेन्टबाबो लाइन मारिगोन आरो बे उदैयाव थानाय गथ'नि बिफाजोंनो नोङो लाइन मारिनो थांनो नागिरदों ना? आंखौ मा नोङो मुर्ख सानदों नामा?
लाजिया साला नोङो लैखोनसारि हिनजाव बैथालि हिनजाव नों प्रेगनेन्ट टाइमावबो लाइन मारिनो थांनो नागिरदों नोंनि आसिगजों हा नोंनि गोसोथोनायजों नों आंखौ मानो एसेबां बेफोरबायदि बुंबाय थायो नंखाय बाथ्राखौनो एसेबां बेफोरबायदि बुंनाङा दुखु मोनो आङो आं रावजोंबो लाइन मारिनो थाङाबो आरो रावजोंबो लाइन मारियाखैमोनबो नों बोरै बेफोरबायदि साननो हागौ बे गोरबोआव थानाय गथ'आ बे उदैयाव थानाय गथ'आ नोंनिनो गुबुननि नङा नों गावगावनि गथ'खौनो मानो गुबुननि सानबाय थायो आंनि जानोनो हाया बियो आंनि जानोनो हाया नों ओजों न'आव थांनाय लोगो लोगोनो प्रेगनेन्ट जाहैखादों माने नोङो ओजों लाइनबो मारिबाय प्रेगनेन्टबो जाखाबाय ओमफ्राय नोङो गोसथोनायजों लांजाया खोमा बेनिखायनो आंजों फैबाय ना आं मोनथिगौ नङाबा नोङो आंजों फैगौमोन हा नोङो नोंनि एक्सजों लांजायाखै बेनिखायनो आंखौनो नांगौ जाफिनदों नङाबाथ' आंखौ सैनायानो थाङामोन नोङो थां आंखौ लिंनाङा थां हारसिं थांबानो जाबाय ओजों न'आव थांनानै लाइन मारिहैयो ना मासो खालामहैयो खालामहैबाय था गेला मा जाबावगोन आंहा आरो आंनि गथ'आ गावगावनि गथ'खौनो बे गुबुननि सानना लाबाय थायो आं मा खालामबावनो नांला दे आं न'आव थांला न'आव थांबाथाय बे एबार आंखौ न'आवनो हाबनाय नङा अबावबा आं आरो आंनि गथ'आ आलाय सिलायसो जागोन बरावबो थांला आं न'आवबो थांला बेयावनो थागोन हा जोंसि बाजै नों गाबदों औ मा आदाया माबाफोर बुंलायबाय नामा बुङाखै होमबालाय मानोथ' गाबदों बाजै माबालै गायदे आं गाबोन न'आव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय आं दा थांनो मोनानो माने नायदोंमोननो नायनायाव आंखौ थांनो होआखैनो अजानियाव नायदोंमोननो ए होमबा थांनो मोनला आरो थांनो मोनलानो थांथ'ला उनाव जोनोम जाखांनायनि उनावसो थांनो मोनगोननो दे ओरैनोबाबो बारा दिन गैखाला दे बाजै थाबैनो बिमानै जासिगोनलै ओमफ्राय आयालाय आया फैबाय दङ बिसिना गदनि मिटिंआनो जोबनो रोङालै गदनि मिटिं बाब्रे बाब गदनि मिटिंआनो जोबनो रोङा उन्दुनोसो ओंखारसोदोंलै बाजै उन्दुहैनि र' दसे उनावबा आरो हाबा जाखांनायनि उनाव उन्दुनो मोनगोन ना मोना माबायदिबा न'खराव गोग्लैयो बेनिखायनो सिख्ला टाइमावनो दोखो आजादि उन्दुना लाखानोसैलै बाजै हाबाखौथ' जाया देनाय थेवब्लाबो जाफ्लांबायनोबो हानाय ना 40 बोसोरसोआव 40 बोसोर हे भगबान रागलाय लांगोन माथो टेनसन गैयालै रागनायावनो हाबा जानांगौ सिख्ला टाइमखौ इन्जय खालामना लानोसै ओमफ्राय रागबा हाबा जानोसै जेनेबा हाबाथ' जाया देनाय आङो थेवब्लाबोथ' आइमोना जबरदस्तिबाबो हरगोन ना आं मिथिखागौ साला आयु आं रोंनांगौ बाजै रोंनांगौ उन्दुहैथोंसै आं गायदे हाबा जास्लायस्लाय हाबा जायैयानो मोजां हाबा जाखांनायनि उनाव ओरैबायदि दुखु मोनबाय आङो सिख्ला टाइमाव थेबसेबो दुखुआनो गैयामोन दानि हाबा जाखांनायनि उनाव आरो हौवा मोजां मोनबासो मोजां हौवा मोजां मोनाबा गैया गायदे दिनसेसै रागना थानायानो मोजां बुरिना थानायानो मोजां सासेबो नांगौ बायदि बिहामजोखौनो मोनदिया माथो आंलाय दालिमखौलाय मोजां सानदोंमोन नाथाय बिबो गुन्दी दा आरो नै सोरबा भिखारिनि फिसाया आंनि गथ'खौ फुस्लाय मोजां मोननानै नै खारसन फैबाय बे गबदायाबो साला सैमाया मानो मोजां मोननांगौ दे फुस्लायबानोथाय सिख्लायानो मोनासै बियो बे बुहुमाव एकदमबारे गन्थं सन्थं हास' होजोब्बायलै सासे गथ'आ मान सनमान गासैखौबो थांजोबहोबाय फारसेथिंजाय आरो नायना दोननाय सिख्लाया खम गाबदों बेसेबा गाज्रि मोनखादों खोमाहाय बेसेबा साव होखादों खोमा जोंहाखौ हाबाखौबो केन्सेल खालामनाय जाबायना मानो दुखु मोना जानो दोननाय बिसोरबो बे गासिबो बे भिखारि सिख्लानि थाखायनो जाजोबदों दा आरो नै गाबोन गबदाजों हाबा होगोननो गोसोआनो गैयामोन आंहा बाल एथ'ग्राब गैजारोङिनि फिसाफोरखौ आंनो नाङामोनहाय बिहामजो खालामनो गोसो गैयामोन दा नाङा होनबानोथाय मा जाबावनो गाबोननो हाबा होसिगोन रायजोफोरा बे पापियाबो दायखौ मावना लाबायना कुकुर गथ'आ सैमा गथ'आ रावनोबो मोखांखौनो दिन्थिनो हालाहाय आङो ओरैबायदि लाजिखाबाय आयै माथो होनाङा नों आंखौ मिथिबाय माथो होनाङा पापि सैमा गथ'
नोंनि थाखायनो आंहा मान सनमान गासिबो थांजोब्बाय गन्थं हास'होजोब्बाय नोङो पापि नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो थांबायनिफ्राय आयै हागौबा आंखौ निमाहा होलै आयै आं नोंनाव मानो निमाहा बिदों मोनथिगौना आं मैनास्रिजों रायज्लायनानै गोरोन्थि मावदों बेनि थाखायसो निमाहा बिदों आं आयै नाथाय आं मैनास्रिखौ बेफोरबायदि जेबो खालामाखैलै आयै बे मैनास्रिया लाखिया जाजानो गिनासो आंखौ बेफोरबायदि बदनाम होदों आयै नङाबाथ' आङो बेफोरबायदि बेखौ जेबो खालामनायानो थायाखैलै आयै आयै आंखौ फोथायले आं बेफोरबायदि नङा आयै इसोरनि सोमाय लादों आङो नोंनि सोमाय लानानै बुंदों आं मैनास्रिखौ जेबोखौनो खालामाखै आं बेखौ दांनायानो थाङाखै दिनैहालागै मा नों सैथो बुंमारदोंना औलै आयै नोंनि कसम आफानि कसम थेवब्लाबो दालाय मा जाबावनो दा रायजोनि मानसिफोरा नोंसोर सानैखौ हाबाखौनो खालामना होनो नागिरदों गाबोनो नोङो बेजों रायज्लायनानैनो गोरोन्थि मावदों आबा नों बेजों रायज्लायनो नाङामोन दा आरो रायजोफोरा नोंनि बाथ्राखौ फोथायनाय नङाना मालायबा सिख्लाफोरनिखौसो फोथायो बांसिन माबा प्रुफबोसो दंबावोनो जेबो प्रुफ नङा बियो ओरैनो बुंदों बियो जेबो प्रुफ गैया बिनाव आयै आं नङाबा खारखुमानोसै दे आं मैनास्रिखौ हाबा खालामालै आयै नोङो अबाव खारखुमानो हा नों हाबा खालामा होनबानो दा अबाव खारबोनो आंबो गोसो गैयामोनलै आबा दादि नोंखौ केस होगोननो आयै फैसा हर 1 लाखसो आङो बाहेरायाव खारखुमाहैनो थाहैनोसै फैसायानो गैया आबा दा नोंसा आफायाबो रागासो जोंना दङ नोंखौ बेथ' मैयानो फैदोंमोन नाथाय बेफोरखौ खोनानानै थांफिनबायसो मिथिगौना दा आंनि आखायाव गैया फैसायानो गैया थाइसेबो होमबा आंहा मा जागोन मा जागोन दा नोङो मैनास्रिखौनो हाबा लानांसिगोन आरो दालाय नोंलाय अबाव खारग'नो नङाबाथ' नोङो जेलसो जानांगोन ना जेल जास्लायस्लाय हाबाखौनो खालामदो दे आरो माथो खालामबावनो रायजोफोरजोंलाय अबाव हानो हा माथो खालामबावनो आरो गोसो गैया आंबो एसेबो लाखिनो मिथिबाय मैनास्रि खोनादोंना खोनायाखै बेंगि नामा नोङो हा मा खालामबाय दङ मैनास्रि मायै आंनि दख'ना सोमना दोननायखौ नों मानो दाबो सुवाखै हा दहायनिफ्राय मा खालामबाय दंमोन हा खालि मबाइल नायनाय सिख्ला गोरलै रखम दा नोङो हाबा जाबाय मिथिबाय मोनसे खामानिखौबो मोजाङै मावनो नागिरा नोङो आं दहायनो बुंदों आं दख'ना गांथाम सोमना दोनदों नोङो सुबानो जाबाय होननानै नों मानो सुवाखै हा आं खोनायाखैमोन आयै खोनायाखैसो जागोन एसेबां गाख्रब बुंखादों आङो एसेबां गोसायै बुंखादों खेबनै मानि बुंदों नों खोनायाखै जागोन ओरैनो खोनायै रखम दिन्थिफ्लादों आरो नोंलाय काम सरसो नोङो हाबाखौ हले जबरदस्ति जाफैनो हादोंमोन हा खामानिखौबा हले मावनो हाया माथो सानदों नों आयै बेखौ माथो सानदों आंनि जिउखौ बरबादसो खालामबायलै बियो आंनि धोन सम्पतिखौ नुनानै ब्रायै हाबा जाफैदोंमोन माथो हा नङा नों मा सानदों जेनेबा मैनास्रि हा हाबाखौ जाखांनायनि उनाव अननाय मोनगोन धोन सम्पतिफोरखौ गासैखौबो मोनजोबगोन सानना लादोंमोन नामा मोना एसेबां सहसाव जोंफोर नागारना होआ आरो नोङो जोंनिफ्राय मालाबाबो अननायबो मोनखाया मैनास्रि नों गोसोआव लाखि सोरबायासो अनगोन दे बेफोरबायदि गाज्रि आखलनि मानसिफोरखौ धोन सम्पतिनि लबावनो बासायनानै हाबा जाफैनाय मानसिखौनो सोरबा अनगोन दे आरो नुदोंना गब्दा नुदोंना खामानिफोरखौ मावनोनो जाब्बासि बाखायो ओंखामफोरखौबो संनो जाब्बासि बाखायो बुंबाय थानांगौ अब्लासो संगोन मा जातनि हिनजावहाय नोंलाय मा जानानै जोनोम होनायमोनबा बिमा बिफाफ्रा एथ'ग्राब गाज्रि आखलनि मानसि मा जानानै जोनोम होनायमोन नोंखौ नोंनि नोमा नोमफाया सुरित मोनोलैबा खारसन फैनो हादों दे नोंबो दाबो बावनो हाया आङो आयै हागौबा आंखौ निमाहा हो आं खोनाथाराखैमोनलै आयै खोनायोलै आयै खोनायोबायसो ओरैनो एक्टिं देखायफ्लायो बेखौनोथ' बुंदों आङो एथ'ग्राब गोसा बुंखादों आङो खेबनै मानि मानो खोनाया जानो बेलाय खोनासं मैनास्रि नोङो मा गावखौनो गाव बे न'नि मालकिन सानना लादों नामा हा बिगोमा सानना लादों फुलावबो बेफोरबायदि सानना लानाङा नोङो मैनास्रि नोंनो दि जोंफोर जानो थाखाय ओंखाम होयो दै होयो बेखौनो नोङो रंजाना था मिथिबाय जोंनि जायगायाव गुबुन जानाय मोनबा नोंनो ओंखामखौनो होनाय नङामोन फोरानना दोनगौमोन नोंखौ सानथाम सानब्रैनि उनावसो मालाबा खालाय होगौमोन जानो मिथिबाय नाथाय जोंफोर एसेबांबो पापि नङा नोंथ' बेसेबा सानदोंमोनसो ना बे थेन फासायनानै थगायनानै हाबा जानो हानाय मोनबा
उनाव आंखौ अनलांगोन बेफोरबायदि सानदोंमोन ना नोङो? अना बेथो नों बायदि हिनजावखौ अननो। जाय मानसिया नंखाय बाथ्रायावनो बदनाम होनानै जोंहानियाव ब्रा ब्राय हाबा जाफैदों, आंनि फिसालानि लाइफखौ धंस खालामफैदों, बै हिनजावखौ आङो ओरैनो गारा। नोंनि थाखायनो हाबा जाथारनो गोनांखौनो केन्सेल खालामनो गोनां जादोंमोन। बेसेबा थाब जादों जोंफोरनिया मिथिबाय। खम गाबदोंमोन आंनि जानो लागा बिहामजोआ। धंस खालामबाय नोङो धंस। गांथाम दख'नाखौनो सुनो हाया नोङो हा? एसेबां बादुलि। जानोखौबा हले हागौ माथो, थोरसिसे जाखायो माथो हा? जानो गैयिनि फिसा नालाय मोनजाथारामोन खोमा न'आव, बेनिखायनो लुन लुन जायो। जोंफोरनि न'आव लुन लुन मोनजायो नालाय नुवाखै, बेनिखायनो मोदोमबो ओंखारलांदों। दख'नाया सुनोबा सुरै। मोनदों सालाहा मोनदों आंजों जबरदस्ति हाबा जाफैनाया। आंखौ साला धंस खालामबाय नोङो। नोंखौबो सुखुआलै जों, सान्थि होआ मैनास्रि। माबायसिमार बिसोरो गावनि फिसालाखौ मोजां सानबाय थायो, आंखौसो फासायनानै हाबा जाफैदों सानो। नाथाय आं रावखौबो फासायाखै। नोंनि फिसालायानो मोजां नङा मिथिगौ ना? सैमा बायदिसो खालामो आंखौ। माथो खालामबावनो आरो, थानांसिगोन दे आरो बेफोरबायदिनो। जेबो साना हौवानो गोरोन्थिखौबो मावना लाबाय। बेफोरबायदि सानाखैमोन आंखौ, दा नोंखौ फोथायदोंमोन आं। राय नोंसोरो आंखौ जेसेबां रायबाय था, थागोन आंबो बेफोरबायदिनो रायजानानैबाबो। थेवब्लाबो आं न'आव थांनानै थाहैया। आं आंनि बिमा बिफाखौ बेसे दुखु होबाय थानो, लागिबा आङो गावगायनो फस्थायना थागोन। आया माथो ओंखामखौनो खुरना दोनाखै? बेरा मोन्दै आंनो मानो ओंखाम खुरना दोनाखै? आं बुंखायोआनो आंनो ओंखामखौ खुरना दोन होननानै। आं ओंखाम खुरना जानो बासोयो। ओंखाम खिनिखौनो मानो खुरना होनो हाया बियो? रामोन्दा रामोन्दा। मायोमोन? नों आंनो ओंखामखौ मानो खुरना दोनाखै रामोन्दा? फंबाय, ओंखामखिनिखौ जेन थेन संनानै उन्दुहैदों आङो। मानोना दिनै खर'खौ एसे बोरैबा मोनदों आङो। ओंखाम ओंख्रिखिनिखौ जेन थेन संनो हादों, ओमफ्राय डाइरेक्ट उन्दुनो थांखादों आङो। थेवब्लाबो ओंखामखिनिखौथ' खुरना दोननो हायोमोन ना? जागोन दे फंबाय, खुरना होनि र'। बोरैबा मोनसोदों खर'खौनो। मुलि दङना नोंनियाव लाबोना दोननाय? गैया मुलि, हामगोन दे लासैनो। ओमफ्राय दिनैनिफ्राय ओंखामखौ खुरना दोन दे रामोन्दा। बेफोरबायदि खुरालासिनो दोननाङा। आं ओंखाम खुरना जानो बिराद बानाय मोनो। आरो सानफ्रोमबो ओंखाम खुरना दोनखायोआनो नोङो। आरे खर' सादों आरो ओंखामखिनिखौथ' खुरना दोननो हायोना? जागोन दे, आं खुरना होनि र'। माबा, दाथ' ओंख्रिया गुसु जाजोब्बाय खोमा। ओंख्रिखौदो भाजाखौदो फुदुंनाय। गुसु जाबाथाय आं जानो बासियो। जागोन दे। हागोन ना हाया? हागोन दे। हागोन दे, मानो हाया? ओंख्रिखौलाय गेसावसो फुदुंनो लायो। गेसावलाय मा थान, बनजोंबासो एसे थान जायो। दा गेसालाय मा, दसेनो जायो। दे फुदुं। ओंखामखिनिखौबो खुरनो होनांगौ हा? गियान गैया। आरे खर' बोरैबा मोनदों आरो ओंखामखिनिखौनो जुदि खुरना दोननो हायाबा ओरैनो 7,000 फैसा मोनगोन नामा? ओरैनोबाबोथ' जोंहा जेबो खामानियानो गैया। गथ' आजादि 7,000 खरि खामायबाय दङ। खामानियानो गैया, बेखौनो आरो बायो मावनो। दानो आरो बुंबाबो लाजि मोनगोन ना। बुंना होनोसो लुबैयोलै आं। हेलौ आब'। हेलौ टिल्लु, मा खालामदों? दङ ओरैनो। ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै? ओंखाम जानो दे, ओंखामखौनो खुरना दोनाखै। रागासो जोंदों आं। मानो ओंखाम खुरना दोनाखै? खर' सादों ना मादोंनोलै। ओंखाम ओंख्रिखौ संखांनानैनो उन्दुहैदोंनो। थेवब्लाबोथ' ओंखाम खिनिखौ खुरना दोननो हायोना बियो। खर' बोरैबा मोनदोंनो। लोमजानो नागिरदों खोमा। मुलि होआखै मानो? मुलि दङबा? ना गैया? गैयाबालाय थां सग'निफ्राय। अबावबा गोसा लोमजाबा दिगदार जागोन ना। धै, हामगोन। ओमफ्राय दालाय माथो खालामना दङ? दङ, ओंख्रि फुदुंनो होदों आं गुसु जानायखाय। आयु मानो? खर' बोरैबा मोनदोंनो नोङो ओंख्रिखौ फुदुंना जानो हाया आरो? बेफोरबायदि नङा टिल्लु, मिथिगौ ना? खर' सादों लोमजादों होनबाथाय नोङो गावनो संनाबो जानांगोन। धै आब', नों जेरैबायदि सानदों बेफोरबायदि लोमजायाखै दे बियो। थेवब्लाबो ना, गोसायैनोथ' सादों खोमा खर'फोरा, बेनिखायनो जेनथेन ओंखाम ओंख्रिखौ संनानै उन्दुना थाहैदों। आरो नोङो माबाफोर बुंदों नामा? जेबो बुंनाङा। ओरैनोबा रावखौबो मोनखाया। नों आरो बेखौ माबा मोनसे बुंना लाबाथाय गाज्रि मोननानै थांनोबोथ' हानाय ना। एसे एनलाथ' बुंखानांगोन। जेबो बुङाखै, ओंखामखिनिखौ खुरना दोननो हायोमोन होनना बुंदों आरो। बेफोरबायदिलाय मानो बुंदों? खर' बोरैबा मोनदों होनना बुंखादोआनो नोङो सिगाङाव। लाबना दोननाय मुलि दंबा हो, जानो हो।
बांद्राय लोमजाबा आरो दिगदार जागोन ना। आब' बारा टेनसन लानाङालै नोङो। आरो मा 7,000 फैसाखौ ओरैनो मोनदों नामा? जेबो खामानियानो गैया। बेयावनो जोंफोर 7,000 होनानै लाखिदों बेनो बुहुद। दा मानसिया हायाबा बोरै खुरना होनो दे। लोमजादों खर' सादों बा उदै सादों होनबाथाय नों गावगायनो संना जादे थिल्लु आरो बिनिबो संना हो। बेफोरबायदि हायै मानसिखौ संनो होनाङा मिथिबाय। बिबो मानसिसोना जोंफोरबायसि। जागोन दे जागोन, गोरोन्थि जाबाय। औ जाबाय, र' जाहैनि। दे ओंखामखौ खुरग्रोनाय। थांगासिनो र' आङो। दे ओंखामा जानो लिंदोंबालाय जाहैथां। ओमफ्राय बेखौ दसे उन्दुथ'नो हो थिल्लु, जेबो मावनो होथ'नाङा खर' सादोंबा। आरो नों जानाय थोरसिखौ नोंनो सुना दोन। हागोन दे, मानो हाया। गंसेल'सो थोरसि लायो। थोरसि सुनो आङो ओरैबायदि बाखायोना, लागिबा ओंखामखौनो संगोनलै। सिथ्ला सिबगोन, थेवब्लाबो थोरसि सुनायाव गैया। माखौबा अबेबा टाइमावलाय सुनोबो नांगोन आरो। नोङो सुनो हाया माबानो हाया होनबानो जागोन नामा? ओमफ्राय आरो खोजानाया मोजाङै दोन मिथिबाय। एकदम जेराव दं बेयावनो दोन। बख'ना नायथारनाङा दे। आजिखालिनि मानसिफोरखौ रावखौबो फोथायनो हाया। जेराव दं बेयावनो दोन। दे जागोन दे। दे होमबा आब' आं ओंखाम जाहैनि र'। दे आरो थोरसिया सुना दोन दे। जागोन। बे टिल्लुआ एसे बांद्राय दिन्थिदों द' मानसिया, बांद्राय बादुला जाबाय। मानसिया खर' सादोंनो मानो ओंख्रि फुदुंनो होनांगौ दिनै। आरो गावगायानो ओंखामखौ खुना जानो हायो, ओंखामखिनिखौबो खुना जानो हाया नायनाय। ओरैबायदि माने आजादि जालांबाय बादुलानो। बांद्राय बादुला दिन्थिबा आंहा रागासो जोंनो ओंखारो। मालायबा बिग्राय मोना बेफोरबायदि नङा। ओंखाम जानो गोनाङाव मालाय दैबो सिना लायो, ओंखामबोसो खुरना जायो मालाबा। आरो संनाबोसो होबावलायो। बे टिल्लुआ बिराद दिन्थिग्रा जाबाय। आगोल उन्दैयाव एसेबां मोजांमोन गथ'आ। ओंखाम संना होफालायोमोन, नाबो सारोमोन, माने जि खामानिबाबो मावोमोन। दा गैला, ओंखामखिनिखौबो खुरना जानो हाला दा।